गिबि गिबियाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आंनि नैबे बर'नि असक राजा इउटुब चेनेलाव आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सेराव आङो नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों दोंसे मेथाइखौसो खोनासंहोनो थाखाय बे भिडिअखौ आं लानानै फैनाय जाबाय। लोगोसे आं आसा खालामो गासैबो बर' फिसाफ्रा नैबे मेथाइखौ गोसो होनानै खोनासंगोन आरो बे मेथाइया जोंनि बर' हारिनि बै थांनाय माखासे समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागै जेसेबांखिनि जारिमिनारि जाथायफ्रा जानानै थांबाय, लोगोसे दा समाव जाबायदि थासारिनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावबा गावनि जिउखौ दैदेननानै थांनानै थानांगौ जानानै फैदों, बेफोर एभ्रिथिं ए टु जेड जोंनि हारिनि गुदुं गुसु दुखु सुखुनि गासैबो थासारिखौ लानानै बे मेथाइखौ सुजुनाय जादों आरो बे मेथाइखौ रोजाबदों जोंहा मानगोनां देंखोनि राजा, मेथाइनि राजा आदा बिग्राय ब्रह्मआ। लोगोसे नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंखांनायनि उनाव मोनसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। फैदो बर'फोर खौसे जादो, फैदो बर'फोर सिगांबोदो, हारिया लुबैबाय खौसेथि, समा थिनबाय खौसे जानो। खौसे जा बर'फोर खौसे जा, खौसे जा बर'फोर खौसे जा। बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि गेरेमसा माहारि दानायनि गोथार सानस्रिया, बड'फानि थांखिखौ जाफुंहोनो। खौसे जा बर'फोर खौसे जा, खौसे जा बर'फोर खौसे जा। खौसे जा बर'फोर खौसे जा, खौसे जा। बाखो बाखो आफाद गावजों गाव एना एनि, आनि थानि जाबाय नोरोम हारिया, खायसेया फासिनि साजा मोनबाय हनै। सोरबा थैजासिम थानांसिगोन जोबथेसालिया, मा नागिरामोन मा जाहैखो, थेवबो सुथुरुन गैया दैदेनगिरिफ्रा, जाय फारा फारि गोहोनि हाखा खुन्दा। आयै रायजो बिनानै खैफोदसो जाबाय हारिया, थैजों सोरजिनाय दलाइसे रायजोआबो गोमानो लाफिनबाय फारि फारि, हनै गोमानो लाफिनबाय फारि फारि। फैदो बर' फिसाफोर सोरां फारसे मोखां होदो, गोथार साननाय गोथार थांखियाव ग्रिद ग्रिद आगान सुरदिनि। खौसेनि बेन्दोङाव हारिखौ जथायदिनि, समाय लादो बयबो हारिनिख्रुइ देरसिन रावबो नङा। नागारदो गावबा गावनि साननायफोरखौ, गाव हारसिं देरनाया हारिनि देरनाय नङा। फुदुंफिनदो गेदेमा हारिनि गोहोनि थैखौ, नागारदो दे गावबा गाव दोलोनि साननायखौ। निमाहा होलायदो दाय फोदोफोरखौ, नङाबा जोबनोसै बर' हारिया फारि फारि, नङाबा जोबनोसै बर' हारिया फारि फारि।
फैदो बर'फोर खौसे जादो फैदो बर'फोर सिगांबोदो हारिया लुबैबाय खौसेथि समा थिनबाय खौसे जानो खौसे जा बर'फोर खौसे जा खौसे जा बर'फोर खौसे जा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि गेरेमसा माहारि दानायनि गोथार सानस्रिया बड'फानि थांखिखौ जाफुंहोनो खौसे जा बर'फोर खौसे जा खौसे जा बर'फोर खौसे जा